दिनै 12 जुन दिनैनि साना बर' हारिनि थाखाय दुखुनांथावना सान। बर' हारिया गावनि मोननांगौ मोनथायखौ मोनफुंनो थाखाय गोबां हाबाफारिनि गेजेरजों सोमावसारदोंमोन। दिनैनि सानाव सुजित नार्जारिया बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरावनो सेथि एबा गिबि मुंख्लं जालांदोंमोन। बिथां सुजित नार्जारिनि मुङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थादों। दिनैनि साना 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान। दिनैनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय जाय जोहोलाव-जोहोलावजोफोरा मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोननि जिउ जारिमिनखौ बड'लेण्ड रादाबा संदाननानै नागिरनाय जायो। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबाव सम खामानि मावनानै गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांनाय रुंसारि दावहारु गारला बाथा बसुमतारी बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै मिथिगोन। दायो जों मिथिनानै लागोन आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांनिफ्राय। मेगन मोदै लानानै आंनि खर'आव गोलैबोयो आंखौ फोजाखौ सिखारदो फिसा हौनै सानजाहा साना नुजाबोबाय नोंनि दुखुनि बे समाव नोंथांनिफ्राय जोङो गोबां गेदेमा बिथांमोननि खोथाखौ जों मिथिनो लागोन। जों गरेन्द्र बसुमतारी बिथांनि खोथाखौ जोङो मिथिबाय आरो जोंनि जिखिनि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननो जों फोरमायबाय नोंथांनिफ्राय। दा नैबे समाव जोङो गारला बाथा बसुमतारी बिथांनि खोथाखौबो जों नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लागोन जे गारला बाथाया माबायदियै खामानि मावदोंमोन आरो नोंथाङा बेसेबांसिम बिथांखौ लोगो मोनलांदोंमोन खाथि सोमोन्दो हिसाबै। माने गारला बाथा बसुमतारीनि जिउनि सोमोन्दै बुंनांगौ फार्स्ट अफ अल हिन्दीयाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे बियो जेरैहाय लाइमोनफोरनि जान जिउ जे गारला बाथा होनोबा लाइमोनफ्रा बयबो मोनसे जावरिखांजोबो। गारला बाथाया लेक्सार होनोसै होनबानो बयबो आखाइ खबो बयबो खोनासंनो खोमाखौ माने माबा खालामनानै लायो थियारि खालामनानै लायो। दा गारला बाथाया जोनोम जादोंमोन दानि सेरफांगुरि थानानि सिङाव जे हाब्रुबारि गामि। आं मिथिनायाव बै समनि थाखाय बिसिनि न'खरा एसे मोजां न'खरानो। हमनानै लादो 40-50 बिगा हा थानाय न'खर माने बै समाव माहाजोन न'खर। नाथाय बिनि लाइफआ माने बे न'खराव धन सम्पति एफा एनै दंमोनब्लाबो खुब माने डाउन टु आर्थ लाइफ आरो स्ट्रागलिं लाइफ। माने एसेबां माने हाइ फाइ मोनसे लाइफखौ बियो माने लिड खालामाखै बा लायाखैमोन। दा बियो जोनोम जादोंमोन 18 आगस्ट 1955 करेन बसुमतारीनि बोसोरसे उनाव। मानसिखौ नुनायाव एसे फिसा नुयो मा नुयो बैसो खम नुयो खिन्थु बहुत बैसो बारा बियो बर'फोरनिफ्रायबो बारासिन देरसिन बहुत दैदेनगिरिनिफ्राय देरसिन बियो। आरो रुंसारि जालांबाय 7 सेप्तेम्बर 2000 मायथाइयाव। थ' बिनि रुंसारि जालांनायाथ' मोनसे बै सिचुवेसननि भिक्टिम बियो। आरो बेबायदि गोबां दैदेनगिरि दं जे सिचुवेसननि भिक्टिम जालांदों। जेरै बालिराम बर'आबो सिचुवेसननि भिक्टिम, सोमला बसुमतारी सिचुवेसननि भिक्टिम, गारलायाबो सिचुवेसननि भिक्टिम। आरो हयथ'बा बिनि जिउ जोबनायखौ लानानै रावबो गोजोननो हायाखै, रावबो खुसि जानो हायाखै। जे बिफानि मुङा जयचरन बसुमतारीमोन आरो बिमानि मुङा लावगि बसुमतारी। दा बेनि एबसुनि जारिमिनखौ नायोबा बे रामफलबिल आन्चलिक एबसुआव 75निफ्राय 78सिम माने बेवहायनो बियो खोन्दोसे सेक्रेटारि जादों आरो खोन्दोसे आफादगिरि जादों 75निफ्राय 78सिम रामफलबिल आन्चलिक एबसु। खुब मोनसे सांग्रां आन्चलिक बे रामफलबिला गोदोनिफ्रायनो जातीय आन्दलनाव जेब्लायबो मोनसे अग्रणी सिगां मोनसे बिफाव लाबोग्रा मोनसे आन्चलिक। आरो सतीश बसुमतारीमोन बादिया बेहाय जोनोम जादोंमोन। थ' बे मोनसे हिसाबै कनसियास एरियामोन बियो आरो बेबो कनसियासमोन। 79आव 1979 to 80 बोसोरसेनि थाखाय बे जेनेरेल सेक्रेटारि जादों गवालपारा डिस्ट्रिक्ट एबसुनि। बै समाव गवालपारा डिस्ट्रिक्ट कमिटि गवालपाराया आनडिभाइडेड दुधनৈ धुबुरी दानि क'क्राझार आरो बिजनिसिम बङाइगावसिम चिरां काजलगावसिम बा बिजनिसिम बे आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट। बेखौनो बै समाव गवालपारा डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु होनालासिनो गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' स्टुडेन्टस इउनियन बिदि लिरोमोन आरो JDBSU। दा बिनि बे जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन बियो। आरो बिनि उनाव
बियो जाफैबाय 1986 आव जेलानाखि बड'फाया प्रेसिडेन्ट जाबाय रौता कनफारेन्सआव बाहाय बियो एसिस्टेन्ट माने जेनेरेल सेक्रेटारि जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खिन्थु आं नुनायाव मा नुदों पार्सनेल रिलेशनशिपा बड'फाजों गारलाबाथा आरो बड'फा बियो अर्गेनाइजेसननिबो बियो अर्गेनाइजेसनेल रिलेशनशिपखौ बार होनानै बिसोरनि पार्सनेल रिलेशनशिपासो रासिन स्ट्रंमोन कारण बड'फाया बिनि न'आवबो थाङोमोन जायो ओंखाम जायो लोङो फैयो बा बिदिनो जाथिनि खोथा रायलायो आरो बेबो खुब इन्टारेस्टेड मानसि आरो राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड जुदि मुभमेन्ट समाव बड'फाखौ 24 घन्टा बिनि थाखायनो बड'फानि थाखायनो सानग्रा बड'फानि थाखायनो प्लेनिं खालामग्रा बिदि मानसि दंमोनबा बिदि गेजेराव साब्रै साबासो मानसि दङमोन आङो गुबुनखौबो साना होननानै साना खिन्थु गारलाबाथाया एखेबारे बड'फाखौ कनसेन्ट्रेट खालामथारनानै गावनि गासै सिन्थाखौनो बड'फानि सायावनो हगारनानै होनाय बादि सासे ओंखायनो बियो स्ट्रंगेस्ट एस'सियेट टु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जुदि नायो बिनि पजिशना अर्गानाइजेसनेल पजिशना बुंनो थाङोबा दा गुबुननि तुलनायाव एसे गाहायाव दङ थेवब्लाबो बियो माने सिरियास डिसकासन सिरियास डिसिसन हार्डलाइनार डिसिसन सफ्टलाइन डिसिसन गासैयावबो बे एस'सियेटेड आरो गारलाबाथाया सासे हार्डलाइनार बर' हारिखौ सिबिग्रा मानसिमोन आरो थ' ओंखायनो बेखौ दिनै गोसोखाङाबा हाया रावबो आरो 93 निफ्राय 95 सिम बे एबसु प्रेसिडेन्ट जादों 93 आव बर' एकर्ड जाबाय सानसुमा खुंगुरा आफादगिरि जादोंमोन बड'फाया 90 आव थैबाय दिनै जों थैनानै थांनाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राल' बुंदों नङा होमबा गोथांफोरखौथ' मानो रायलायनो नङा होमबा आरो मालाबा रायलायगोन गोथांफोरनि सोमोन्दैबो खिन्थु दा जायफ्रा रंग'लांबाय बिसोरनि सोमोन्दैल' जोङो बे बाथ्राफोरखौ बुंदों आरो 90 आव बड'फा थैनानै सानसुमा खुंगुरा आफादगिरि जानानै 93 आव BSc एकर्ड खालामदों बेनि उनाव गारलाबाथाया प्रेसिडेन्ट जादों 95 सिम 93 निफ्राय 95 सिम बे एबसुनिफ्राय रंग'नाय लोगो लोगो उनाव राजनैतिक दल दादोंमोन PDF पिपल्स डेम'क्रेटिक फ्रन्ट बिनि जेनेरेल सेक्रेटारि जाबाय 1996 आव उनाव प्रेसिडेन्टबो जाबाय थ' बेबायदि मोनसे अर्गेनाइजेसनेल लाइफखौ नायोबा गोबां आफादजों बियो लिंक दं आरो गामियाव बिनि ससियेल रेसपन्सिबिलिटि बेहा थायो जे गामिनि समाजनि फारसे बेखौ नायोबा सेंग्रा समावनो बे प्रग्रेसिभ यं मंगोलियान ससाइटि क्लाब दानानै गामियाव क्लाब एन्ड लाइब्रेरि बिनि जेनेरेल सेक्रेटारिबो जादोंमोन बेनिफ्रायनो समाजनि फारसे बिनि जि खामानि मावनाय थ' जागायदोंबो होनजायो थ' बियो ओरैबादि मोनसे आर्टिकुलेटेड मानसि गासिबो कनसेप्टखौ बादि रायलायखांनायनि उनावहाय बोरै प्रेजेन्ट खालामनांगौ बोरै लांनांगौ बे आर्टिकुलेटिभथार आरो बेयो पारफेक्ट लाइनाव प्रेजेन्ट खालामो ओरै जानांगौ मोनसे क्लेरिटि थायो आरो सेंग्राफ्रा खुब मोजां मोनोमोन बिनि स्पिचफोरखौ सेंग्राल' नङा बोराय बेन्थ' बयबो माने स्पिचफ्रा माने ओरैबादि मोनसे जावरिखांहोनाय स्पिच स' ग्रेट स्पिकार सोरबा सानै साथामसो दंमोनब्ला बड'फायाथ' बड'फा दंखायोआनो बिनि अनगायैबो ग्रेट स्पिकार जुदि बर' मुभमेन्टआव रायखांनांगौ करेन बसुमतारीखौबो बुंनांगोन आरो सानसुमा खुंगुर बसुमतारीखौबो बुंनांगोन खिन्थु गारलाबाथाया जाहैबाय नट अनलि द ग्रेट स्पिकार बाट द एनार्जेटिक एन्ड इन्सपायारिं यां जेनेरेसनखौ माने थै दुंखाव होनो हाग्रा सासे स्पिकारमोन बियो थ' बिनि अर्गेनाइजेसनेल लाइफआ आंनाव बेखौ बहुद गोबावनिफ्राय लोगो मोन्दों गारलाबाथाखौ जिहेतु आं दतमानि 83 आं प्रेसिडेन्ट जाबाय बेनिफ्रायनो फ्राय एस'सियेसनाव फैदों बैसोआ माबायदिमोन नोंथांदों आरो गारलाबाथा बैसोआ बहुद डिफारेन्स दङ खारन बे 55 आं 63 आवसो जोनोम जादों स' 8 बोसोरनि मोनसे डिफारेन्स दङ खिन्थु बे फ्रेन्ड आं बहुद समाव जों एखे थाबायो एखे जायो एखे गारियाव थाङो एखे बाइकआव सालायो बिनि न'आव थांनानै ओंखाम जाहैयो जों लोगो बादि रायलायो कलिग बादि रायलायो बे समाव सोमला बसुमतारी दङ आं दङ बेबायदिनो माखासे मानसि दं आरो दा दावराव देख्रेब नार्जारिनि देबोरगावनि बिनि बाथ्राखौबो जोङो रायखांनांगोन जे बिहाबो बिराद गिदिर सेक्रिफाइस माने बिनि न'आवनो केम्प बादिमोन बड'फानि न'आवबो आरो बे बेसरगावआव बे समफ्राव बिसोरनि न'खरा बहुद साफार जादों दिनै जों एसे आलादा आलादायाव दंलायोब्लाबो बेफोरखौ जों बावनो हाया आरो बे कन्ट्रिबिउसनखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगोन आरो
बिथाङा फाइनान्सियेल मेनेजारमोन बेखौ अबयसे गुबुन समाव जों रायज्लायजागोन दावराव देख्रेब नार्जारिया थ' गारलाबाथाया दिनै हाबा जाबाय रक्तिमा नार्जारि आरो साथाम फिसाला थालांदों साथाम फिसालायाबो साफा साक्सेसफुल फिसालाफोर गोजा जायख्लं बसुमतारी खंखर बसुमतारी दैफां बसुमतारी मेट्रिकखौ बियो रामफलबिल हाइ स्कुलनिफ्रायनो पास जानानै ग्रेजुवेसनखौ 81 क'क्राझार कलेजनिफ्राय आरो बिनि जि कलेज लाइफ बियो हायार सेकेन्डारि स्टेजाव सक्ति आश्रमावबो बे फरायहैदोंमोन असमिया मिडियाम ओंखायनो बेनो एसामिसाबो बिराद मोजां आरो इंलिसावबो मोजांमोन न' डाउट जोंनाव स्पकेन इंलिशनि जि कालचार गैया नालाय जों हयथ' बुंनायनि स्किला जोंहा बयनावबो खममोन जों बर' स्टुडेन्टफ्रा बांसिनानो बुंनाय स्किलाव एसे खममोन थेवब्लाबो बियो सासे जोबोद माने फरायनायावबो मोजां मानसिमोन दा हिसाबै बेखौ जुदि नायो बे सासे आर्टिस्टिकबो लिरगिरिबो मोनसे आर्टिकेल लिरदों बियो जांख्रिथायनि हारिनांथा सान्थौ माने जों जे जांख्रिखांदों बेहाय हारिजोंनो सोमोन्दो थानानै हारिजों सोमोन्दो फोनांनानै जिखिनि सान्थौफ्रा जोंखौ दैदेनगासिनो दं एबा मा सान्थौ लानाया मोजां आरो बड'फा उपेना दाबो बुङो बियो बड'फा थैनायनि उनाव लिरनाय स' 90आव थैबाय बिनि आगोल 90आवनो बियो हयथ' खेबसे बियो मुम्बाइआव थांदों मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव आरो बियो नुहैनानै गावनि मोनसे सासे मानिनाय आदर्श दैदेनगिरि बियो जिउ जोबलांनो नागिरबाय हयथ'बा मोनसे साननानै बियो रेकर्ड खालामदों इन्टारभिउ लादों जे नों मा सानदों थैनायनि आगोल मा बुंनांगौ दं बड'लेण्ड मुभमेन्टआ मा बे गासै बाथ्राफोरखौ बे आर्टिकेल महराव लिरफैदों आरो बेनो लास्ट इन्टारभिउ बड'फाजों टेप रेकर्डाराव लानाय गोदोथ' टेप रेकर्डारसोमोन बेखौ गारलाबाथाय बिथाङानो लादोंमोन गाव लादों जोंनि प्रेजेन्सआव लादों जोंबो कुइसन खालामदों जे नों मा सानो आन्दलनखौ बोरै लांनांगौ बे नाथाय मेन्टेलि बे समाव कन्डिसनफ्रा मोजां नंलामोनखाय खुब माने नांगौ बायदियै एन्सारफोरखौ लांनो हायाखै जानो हागौ बियो खिन्थु बियो मोनसे गोसोखांजाथाव मोनसे इन्टारभिउमोन बेनिफ्राय बियो वान एक्ट प्लेबो भिलेज अपारेशन मोनसे आर्टिकेल लिरदोंमोन आरो वान एक्ट प्ले मोनसे लिरदोंमोन बे सिलिं एक्ट बै समाव बर'फोरनि हाया जायफ्रा 50-60 बिघा दं सिलिं एक्टआव थांजोबो बेखौ लाना मोनसे वान एक्ट प्ले आरो मोनसे हिस्ट'रिक मोनसे खामानि मावदों बियो भिडिअ मुभि खालामदों भिडिअ सिनेमा जे बे समाव भिडिअ सिनेमायाबो गैया बर'फोरनाव बेनो फार्स्ट जायो जारिमिननि खंखर होननाय मोनसे जारिमिननि खंखर आरो बे दा बारा गैलिया नंगौ दे बे समाव जोंहा ट्रेन डाइरेक्टर गैया ट्रेन एक्टर गैया ट्रेन माने मिउजिक रेकर्डिं सिस्टेम गैया खिन्थु मार्शेल आर्टआ जोंनो ब्लाडआवनो दं मार्शेल आर्टखौ बेस खालामनानै जारिमिनखौ बोरैहाय प्रटेक्सन होनांगौ जारिमिन नागिरनायनि मोनसे बाथ्रामोन थ' ओंखायनो बे जारिमिननि खंखराबो मोनसे हिस्ट'रिक मोनसे माबा आरो जेसेबां गिदिर प्रग्राम जायो साप'ज एबसु कनफारेन्स जाबाय गिदिर रेलि जाबाय बा कालचारेल इभेन्ट जाबाय बे इभेन्टफोरखौ जों बोरै लांनो बोरै डिजाइन खालामनो मानसिफोरनो बोरै खोन्थानो बेनि आर्टिस्ट माने आर्किटेक्टआ गारलाबाथा बे सासे वान अफ द आर्किटेक्ट अलस' आरो बिनि जि खाथियाव जायफोर मोनो बे इमप्रेस जायो आंथ' यां मानसि हिसाबै इमप्रेस खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे थांनाय समफ्राव जोङो जयै थालायनो हायाखै आरो मोनसे आनफर्चुनेट मोनसे सिटुवेसनाव बियो जिउ जोबलांबाय आरो बेल' नङा गोबाङानो जिउ जोबलांबाय थ' गारलाबाथानि सोमोन्दै बुंनांगौबा बिराद गोलाव बाथ्रा बुंनांगोन आङो खारन बे टिचारबो जादोंमोन उन्दै समाव बियो गावनो खोन्थायो मैसो गुमोमोनबो होननानै आरो एखमबा फरायनायाबो मालाबा समाव एसे डिसकन्टिनिउ जादों खोमा आरो जि खस्थ' मोनदों एन्टायार फेमिलियानो मोनदों एबसु मुभमेन्टआव 86, 87 खारन बै न'खर दावहा पिटिसि एबसुनि बेफोराव आरो पुलिसनिफ्राय बिराद अयथासार मोनदों आरो बिथांखो मोनसे जोङो लेखा जारिमिनफोराव नुयो दावहारु गारलाबाथाबो लिरनायबो नुयो दावहारु गारलाबाथाखौ मोनसे सेन्ट्रेलि एबसु बा माबाया सेन्ट्रेलि डिसिसन लानानै फोसावाखैबाबो बिनि केरेक्टार बा नेचारखौ नायनानै रामफलबिल आन्सलिक एबसुनि दैदेननायाव बिनि इन्टेलेक्सुयेल गासैबो बे श्राद्धनि दिनावहाय डिसिसन लानानै फोसावदों आरो बे नंगौबो दावहारुबो खिन्थु बे दावहारुनि बियन दावहारुबो बे दावहारुनिख्रुइबो बहुद बांसिन
गोबां माबा माबि दं बेनाव। नैबे समाव जोङो बिथां गारलाबाथा बसुमतारी रुंसारि गारलाबाथा बसुमतारी बिथांनि सोमोन्दै जों मिथिबाय आरो जोङो माखासे दैदेनगिरिफोर नोंथाङा लोगो मोनबोदों, मोनथिगौ हयथ' नोंथाङा बिथांमोननि जारिमिनखौ।